चिरां जिल्लानि गुरुबासायाव रुंसारि महेश्वर ब्रह्म गोसोखां जोलुर बादायलायनाया मैया जागायजेनो। 2022 मायथाइनि गुरुबासा दुलाराय बर' फरायसा आफाद आरो खुंफुं आफादा समाजनि हाबा मावना हरखाब रुंसारि जालांनाय रुंसारि महेश्वर ब्रह्म गोसोखां जोलुर बादायलायनाया गाजा गोमजायै मैया जागायजेनो। गिबि दिनाव जोंमा क्लाब आरो गुरुबासा बिबुंसार एफसि मोननै हानजानि बादायलायनायखौ नारा-नाथा बादायलायनाय नुनाय जायो। जायनारि मोनसे क्लाब आरो जोंनि गुरुबासानिनो क'क्राझारनिफ्राय आरो जोंनि गुरुबासा बिबुंसार मोनसे क्लाबनिफ्राय बे खेलाया सोलिगासिनो दं दा। ओरैनो बे गेलेमु बिथिंनि गेजेरजों ओनसोलनि खेला गेलेनो मोजां मोनग्रा लाइमोनफोरखौ आङो बे खुंफुं आफादनि आफादगिरि हिसाबै बे ओनसोलाव जोङो गोबां गेलेगिरिफोर दङ जोंनाव। दा बे गेलेगिरिफ्रा जाहाथे जोंनि बे खेला होनायखौ नुनानै बा नायनानै जाहाथे भबिष्यत मोजां गेलेलांनो हासिननाय आरो गाव गावनि केरियारखौ दानो हानाय बे परिबेसा जाहाथे जोंनि ओनसोलाव साबसिन जालांगोन जों बेखौ मिजिंथिदों। बिथां दैदेनगिरिनि मुङावहाय नोंथांमोना खनबेसे दिनैसिमाव ओरैनो बिथां रुंसारि महेश्वर ब्रह्मनि खेलाखौ जोङो बेनो फार्स्ट खेला होदों आरो बेखौ जोङो टुर्नामेन्ट हिसाबै नङा चेम्पियनशिप ट्रफि 2022 जोङो बे खेलायाव बे खेबसेयैनो खुंनो थाखाय दुलाराय गुरुबासा इउनिट कमिटि आफिसा मोनसे डिसिजन लाखानाय दं। जों बेखौ खेबसेयैनो खुंनाय जागोन। जोङो ओरैनो देरहासार गेलेगिरिफोरनि थाखाय जोङो मानि प्राइज दं मोनसे 30,000। दिनैहाय गुरुबासा इउनिट कमिटि एफसिनि बारग' आफादगिरि रुंसारि महेश्वर ब्रह्म बिथांनि मुङाव जोङो जोलुर बादायलायनाय बे हाबाफारिखौ खुंनाय जादों। बे हाबाफारिया जागासिनो दङ। गिबि खेबनि थाखाय जोङो बेखौ दालाइ आफाद